हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों एसएसएलसी एबा मेट्रिक रिजाल्टखौ गाव गावनि रल आरो नाम्बारनि गेजेरजों बोरैहाय मोननो हायो। थ' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। सिगां जोङो जायखिजाया गुगल एबा क्रोम एबा ब्राउजार मोनसे अपेन खालामनानै लाग्रोनांगोन। आङो दा क्रोमखौ इउज खालामो। क्रोमखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामखांनायनि उनाव सार्च खालामदो। result.nic.in बेयाव सार्च खालामदो। सार्च खालामखांनायनि उनाव नैबे फार्स्टनि वेबसाइट result.assam.nic दंना, बेयाव क्लिक थुनानै हो। थुखांनायनि उनाव नैबेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। सेबा एसएसएलसी or AOC examination result, बेयाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन ना, बेयाव क्लिक थुनानै हो। थुखांनायनि उनाव नैबेबायदि मोनसे इन्टारफेस ओंखारगोन, बेयाव क्लिक थुनानै हो। थुखांनायनि उनाव नैबेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। नैबेयाव गाव गावनि रल, फार्स्टआव गाव गावनि रल, सेकेन्डआव नाम्बार, बेनि उनाव नैबे एन्टार द डिजिट नैबेबायदि मोनसे नाम्बार थाखायो। बेखौ बाहायखांनायनि उनाव नोंथाङा साबमिट खालामनानै होदो। साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि रिजाल्टखौ मोननो हागोन। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनायदो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ थाबैनो मोनबाय थानो हायो।